नर्थ ईस्ट पाब्लिक स्कुल नायनो हागोन नोंथांमोना बिराद मोजां आरोना बिराद स्टुडेन्ट जायो ओमफ्राय रुमाव दोनहैखांबाय आङो थांसै दायो न'आव हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो जुथाखौनो बावबोदों नायलाय जुथायानो गैया आयु इसे लासिंसिं स्कुलाव थांनो नागिरदों स्कुलाव थांनाया जुथाबो गैया बिराद जिबिना आयु बावबोनानै साला दायो लायफिननो नागिरदों लायफिननांसिगोनसो नो बेगाबा आंसो बानांगौ बेखौ ओमफ्राय आयु गिलिरथार बानो हागोन ना हाया होदो बेग बानोसै आङो जिबिकानिखौ बेगा आयु गिलिरथार बेगाबो बा मेथाइ दंलाय बेना अ बाव स्कुलाव थांनाया मेथाइ जालायलायनो नागिरदोंलै बेलाय आयु दे बेखौ फोलावना हो बियो लोगोफोर दायो नै जुथा गाननो थांनानै माबा मोनबाय आरोना टाउनाव मोनफैबाय ओमफ्राय क्रिम बन लानो नागिरदों जिबिकानो क्रिम बन हरलाय मोननै हट मोनबेसे हा मोननै जुथाया गानबाय जुथा हा मोनसेल' एटा दे एटा अ मोनसे डेसबर्ड बायो थांसै आरो दा स्कुलाव नैबे माजबाट टाउन स्मल सिटि माजबाटनिफ्राय थांगासिनो लोगोफोर दायो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा केक मोनसे लाबाय ओमफ्राय दायो जुथा गाननानै फैफिनबाय आरो जुथा लायनांगौ जाबाय जुथाखौनो बावबोदोंमोन स्कुलाव थांगासिनो दायो दायो थांगासिनो दङ जुथा बावबोनानै गावनि गाननांगौ जुथाखौनो बावबोदों बियो ओमफ्राय नर्थ इस्ट पाब्लिक माबा नर्थ इस्ट डेन्जार नै लामाया डेन्जार गाज्रि बा मा लांबाय नोंसोरलाय ए ओरै थांगासिनो जोङो नैबे UN स्कुल दोनहैखांबाय जों दा थांगासिनो आरोना लोगोफोर बेखौ बारनांगौ बैहायसो नर्थ इस्ट पाब्लिक स्कुला नै बिराद डिस्टार्ब जायो मबाइलाव हमनानै बाइक सालायनो मोनसिगोन नर्थ इस्ट बयबो दोनफैयो आरोना बयबो माने हारसाफोरबो दोनफैयो ओइलाय हाबजेनबाय जों दायो बिराद स्टुडेन्ट दंखायो बेहाय थांगासिनो दायो नर्थ इस्ट स्कुलाव नर्थ इस्ट एकाडेमिसो बड' नर्थ इस्ट एकाडेमि गोदान लुबावगासिनो बिल्डिं लुबाय नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल नायनो हागोन नोंथांमोना बिराद मोजां आरोना बिराद स्टुडेन्ट जायो ओमफ्राय रुमाव दोनहैखांबाय आङो थांसै दायो न'आव